खुलुमबाय बयखौबो बर' अफिसार चेनेलाव नोंथांमोना अननानै भिडिअखौ जोबजासे नायलां। दिनै जोबोद दुखुनांथाव खौरां। क'क्राझार 31 अक्ट'बर 2020 दिनै फुंनि 7:10 रिंगासो समाव क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय राजथावनि क'क्राझार सहरनिफ्राय 9 किल'मिटार साहा फारसे थानाय हल्टुगाव गौरां दैसानि सायाव थानाय दालाङाव लामानि जाब्रबथायजों सासे लाइमोना जायगायावनो जिउ गोमायो। जिउ गोमानाय लाइमोनखौ जिल्लानिनो कारिगाव आउटपस्टनि बेन्दोंआव थानाय दुम्रुगुरि थागिबि मुस्रि गाला मुसाहारिनि फिसाज्ला बासुदेब मुसाहारि 24 इयार्सनि होननानै मिथिनाय जादों। जायगानि सुबुंफोरा फोरमायथिनाय बायदिब्ला गावनि आपाची मटर साइकेलखौ लानानै सिम्बोरगाव फारसेनिफ्राय थिनालि फारसे थांगासिनो दंमोन। मिथिबावनाय बायदिब्ला गाननाय हेलमेटआ खर'निफ्राय गयो आरो दालांनि रेलिंआव नांनायनि जाहोनाव लाइमोना जायगायावनो जिउ गोमानो गोनां जायो। गुबुन फारसे हल्टुगाव गौरां दालांनिफ्राय बालाजान थिनालि उसामाथिसिम लामाया थांनाय दैज्लां बोथोरनि बानाजों गाज्रि जानानै दंब्लाबो दिनैसिम फाहामथाय खालामाखै आरो सानथ्र'हायै हान्थियारिफोरा दिनैसिम खैफोद गोनां लामाजोंनो हान्थिनो गोनां जानानै दं होननानै मख'दों। आसा खालामो नोंथांमोनखौ बयखौबो बासुदेब मुसाहारिनि थाखाय सोरगोआव जायगा मोननायनि थाखाय आर'ज गाबो। दिनैनि थाखाय भिडिअ एसेनोसै। जोबोद गोजोननाय थाबाय भिडिअ नायनायनि थाखाय।